गोमोस्रिबाय निद्रा निज्रिनि गुला दलनि नामैया गोमोस्रिबाय हाजौ हाला हाग्रानि मोफौ मुरु गान्दावरिया गोमोस्रि दंसै बड'नि गामिया स्रें ब्रें जालांजोब्बाय बड'नि गामिया स्रें ब्रें जालांजोब्बाय माखाल रजा देवदिनि फान्थल थान्दैफोरा गोमालांदोंसै बड' बिमानि राव बिथौ बिथायाहाय गोमोस्रिबाय बड' बिमानि राव बिथौ बिथायाहाव गोमोस्रिबाय फोथांद' बड'नि रावखौ आफा बोराइ बाथौ दैदेनद' रायजोखौ आइ बिमा माइनाव नोंखौनो गथायबाय दैदेनद' रायजोखौ आइ बिमा नोंखौनो गथायबाय बेखौ नेपालियावबो ट्रान्सलेसन खालामदों खोला नाला हिलो दलदल खाडी तलैया बगी गयो जरुवा पदेरो खोल्सा खाडल तलैयाको माछा मसुङ्ग्री दुर्लभ बन्दै गयो पहाड भेदी जङ्गलको गोरो खटास वन्य जन्तुहरू लोप हुँदैछन् मेचे बोडो बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नेपालाव सिबिनाय बाथौ आरो जोंनि आसामाव सिबिनाय बाथौनि गेजेराव मा फाराग दं बेखौ बेयाव दिन्थिजादों बे जादों जोंनि आसामाव सिबिनाय बर'फोरनि बाथौ आरो नोंथांमोना नुनो मोनगोन नैबेयो नेपालाव थानाय बर'फोरा सिबिनाय बाथौनि मेर दं नैबेयो बड' मेचे समाज सिबियारि आफादजों फारागखौ नुनो मोनदों जिम्मेबार लानायनि थाखाय आं गामि फैनो हानाय मानाव गेदेर बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोन आरो जोंनि माइनाव आफादनि मानाव गेदेर नेहाथारि आरो लोगो नेहाथारि बिथांमोन बयनिसिमबो आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ नैबे 1 बैसागनि गोथार फिरफिला बिरहोनाय समाव आङो हामग्लायनाय जासिबाय लोगोसे जोंनि टंलानिफ्राय हारिमु हान्जा बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानैब्लाबो जोंजों बेवहाय बैसागो रंजानो थाखाय फैदों आरो लोगोसे बाक्सा जिल्लानि दङ जोंहा हारिमु हान्जा बिथांमोननिसिमबो गोरबोनि मोजां मोननाय आरो सिबिनाय जासिबाय दिनै जों बयबो मिथिगौ जे बाथौ धोरोमनि सानथौआ मोनबा आरो बे मोनबा सानथौजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो गोथार फिरफिला मोनबा गाबनि गोथार फिरफिलाखौ जोङो गिबियाव जोंनि जायखिजाया हाबाफारियानो जायाथों मानो जोङो जोंनि खान्थि बायदियै जोङो गिबियाव फिरफिलाखौ बिरहोदों मानो होनब्ला दिनैनिफ्राय गाबोन समफोरसिम बेयाव बैसागो फोरबोआ कन्टिनिउआस सोलिगोन जों आसामनि आरो नेपालनि गासै रायजोजों रंजानाय बे हाबाफारिखौ लादों दा बेवहाय दिनैनि बे गोथार फिरफिला बिरहोनायनि ओंथि जेनेबा जोंहा मोनबा गाबनि फिरफिलानि ओंथिखौ एसे सर्टै सान्दुङाबो गोसा जायनि थाखाय आं गोबां बाथ्रा बुंनो सानाखै बेवहाय मोनबा गाब गोजा अख्रां गाब गुफुर आरो गोमो गोथां बे मोनबा गाबा बेखौनो मिन खालामदों जोंहा दा बयसो आर'जआव खनलांदों गोहो उदां गोथार अननाय खौसेया दा गोजा गाबा जोंहा बे मुलुग संसाराव मानसि माहारि महरै थांना थानो थाखाय नेपाल हादोरनिनो मेचे समाज सिबियारि आफादनि गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि गेदेमा बिथांमोननिसिम खनसेनो आंनि खुलुमनायखौ बावबाय आरो जोंनि दुलाराय बाथौ बुहुमनि गुबुन जिल्लानिफ्राय बे समाव बाहागो लाफैनो हानाय गोबांथार गेदेमा बिथांमोना खस्थ' खालामनानै बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय बाहागो लाफैदों बिथांमोननिसिमबो गोजोननाय आरो
साबायखरखौ बे समाव बावबाय खावदैहाव आरि खावदै दोननानैहाय सल' खिथायो दाउखा राजानि खावरि सल' खिथायो बे सल' खिथानानैसो ओमफ्राय माइनाव दिसुनानै माइनाव थिखि दोनहैयो नमा नरसिंहाव बेनि बे हिस्ट्रिया जोंनि बे खनखाय दैलाम दाउखा राजानि खोथाखौनो फैग्रोयो दाउखा राजाया मा बुङो माइनावाखौहाय गावनि खुखा जानहाव फानांनायनिखाय गावनि सिथ्ला गसर फैब्ला होमब्ला नोङो माइनावखौ हमखांनायनि गुनै दैसानि नामाबो खनखाय दैलाम बुंनानैहाय फोरमायोमोन बर'नि रावहाय जोंजों हारिमु आफाद बा गिर्जा आफाद बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नेपालाव सिबिनाय बाथौ आरो जोंनि आसामाव सिबिनाय बाथौनि गेजेराव मा फाराग दं बेखौ बेयाव दिन्थिजादों। बेयो जादों जोंनि आसामाव सिबिनाय बर'फोरनि बाथौ आरो नोंथांमोना नुनो मोनगोन नैबेयो नेपालाव थानाय बर'फोरा सिबिनाय बाथौनि मेर दं नैबेयो बड' मेथाइ समाज सिबियारि आफादजों जिम्मेबार लानायनि थाखाय आं गामि गोमोस्रिबाय निज्रा निज्रिनि गला दलनि नामैया गोमोस्रिबाय हाजौ हाला हाग्रानि मोखौ मुरु गान्दावदिया गोमोस्रि दंसै बड'नि गामिया स्रें ब्रें जालांजोब्बाय बड'नि गामिया स्रें ब्रें जालांजोब्बाय माखाल रजा देवदिनि फानथल थान्दैफोरा गोमालांदोंसै बड' बिमानि राव बिसौ बिथायाहाय गोमोस्रिबाय बड' बिमानि राव बिसौ बिथायाहाव गोमोस्रिबाय फोथांद' बड'नि रावखौ आफा बोराइ बाथौ दैदेनद' रायजोखौ आइ बिमा माइनाव नोंखौ गथायबाय दैदेनद' रायजोखौ आइ बिमा नोंखौ गथायबाय बेखौ नेपालियावबो ट्रान्सलेसन खालामदों खोला नाला हिलो दलदल खाडी तलैया बगी गयो जरुवा पदेरो खोल्सा खाडल तलैयाको माछा मकसङ्ग्री दुर्लभ बन्दै गयो पहाड भेदी जङ्गलको गोरो खटास वन्य जन्तुहरू लोप हुँदैछन् मेचे बोडो सेन्ट्रलनि मोनसे आरियाव आं दासान्दि दङ माने दा नेक्स्ट टाइमाव एमपिआखौ आं दानिफ्रायनो मोननायनि मोनसे थांखि लागासिनो दं पार्टिया आंखौ नेक्स्ट टाइमाव एमपिआव बोसोर बगोन अबस्से होननानै आं ओमफ्राय बे जोबनायनि बिसायावनो सनखौ लाखिगोन जों फैहाय लोगोफोर थहाय लोगोफोर निज्रा दैलामाव ना गुदनि निज्रा दैलामाव ना गुगुरुप ना गुदना बिमा बिफाखौ सिबिद्लायनि लावख्रि फारानि सिंगिरिजों गुगुरुप ना गुदनो गुगुरुप ना गुदनो हारिनि नेसनखौ लाखिगोन जों हारिनि नेसनखौ लाखिगोन जों हाय लोगोफोर निद्रा दैलामाव ना गुदनि निद्रा दैलामाव ना गुदनि गुगुरुप ना गुदना बिमा बिफाखौ सिबिद्लायनि आयं दिखु हेबनाय जेखाइ खबाय आयं दिखु हेबनाय जेखाइ खबाय हारिनि नेसनखौ लाखिगोन जों हारिनि नेसनखौ लाखिगोन जों खावदैहाव आरि खावदै दोननानैहाय सल' खिथायो दाउखा राजानि खावरि सल' खिथायो बे सल' खिथानानैसो ओमफ्राय माइनाव दिसुनानै माइनाव थिखि दोनहैयो नमा नरसिंहाव बेनि बे हिस्ट्रिया जोंनि बे खनखाय दैलाम दाउखा राजानि खोथाखौनो फैग्रोयो
दावखा राजाया मा बुङो माइनावाखौहाय गावनि खुखा दानहाव फानांनायनिखाय गावनि सिथ्ला गसर फैब्ला होमब्ला नोङो माइनावखौ हमखांनायनि उनै दैसानि नामाबो खनखाय दैलाम बुंनानैहाय फोरमायोमोन बर'नि रावहाय